जय हिन्द आरो गासैनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार। दा आं न' मोनफैबाय। गोबाव समनि उनाव मोजां जादों सोरलै नोङो सिनायाखैनोस' लाजिलाय दिनै आफायालाय आफाया मोजाङैनो दं ना? बेमारा जेबोथ' माबा जायाखै? मेगनानो फिसा फिसा जादों। नोंनिया अफ जाबाय, बन्द जाबाय, सुटि मोनबाय? सुटि मोनबाय। स्कुला मोजां जादोंसै हा? स्कुला बरिया सोलायाखैमोन बे बाराव, थेवब्लाबो मोजां जाजोबदो। दा हर जाबाय, आं मोजां देखायनो हाला, गाबोन सानाव देखायफिनसिगोन। औ नै मानि प्लामा मोजांथार जादों। नै मोनसेया बरिया जाबाय। नै बेखौ सोलायदोंमोन ना मायो? हा जा बरिया जादों। नै मोजांथार जादों बे सिखिरिया ओइ नै बोरमा जालायनाया ओइ नै नैलाय नैखौसो सोलायासैना, बेखौ एबार हा सोलायबासो। हा सोलायाखै, हा सोलायाखै, फिसा फिसा जालांजोबदों, हा सोलायाखै। आफायालाय अर सायदों? थिगानो, बेसेबा गोबावनि उनाव आलादा नुफैलायो। फुलफोरखौ नायनो लुबैयो न'आव फैबा, फुलफोरखौ नायनो लुबैयो। नैखौलाय मानो सिङाव सोदो? इखौलाय बे मोनसेखौ मानि प्लामखौलाय मानो बाहेरायाव दोनलायदो? मानो? होमबासो मोजां नुगोन। बरियानो बेयाव गारना होदोंमोन खोमा ना? बरिया जाबाय। नबिन, नबिन, मा जागोन जोंनिया दा हराव? मा जानो? गाबोन जानुवारि जाखाबाय, गाबोनथ' जाखासिगोन। दिनै अर सायनोसै। अर हांनानै सानैजों रावबोथ' गैला। सन्दनाबो साख्रि मोनबाय, रायसाबो हाबा जाबाय, लोगोबो गैला। नबिन, लोगोबो गैला होनदो, रायसाबो हाबा जाबाय, नङाबा खारबोगौमोन दा फन खालामबानो। आफायालाय, आफाया मा खालामदो? नङा, मानसियानो खोबथेजोबना दोनदो। गस्ला बोरायखौनो गानहोबाय थायो मानसिखौ, गोदानबो होआ। बोरायखौनो गानबाय थायो मानसियानो। गाबोननिफ्राय लोगो मोनलायसिगोन ना? गाबोन आंनि बार्थडे, 1 जानुवारि। गाबोन मा खालामनो हायो नायनि। लोगोफोर लिंहरबाय आङो, साब्रै साबासो। गारना दोनजोब्बाय आंनिया बेगफोरा आख्रुट। आबौआलाय मानो गस्ला मोजां गानाखै? गोजांनायखाय थख्रबलायना दोङो। गाबोन लोगो मोनगोन, गाबोननिफ्राय। बेनिफ्राय 2-3 थारिख क'क्राझार थांगोन, लोगो मोनगोन ओजोंबो लोगोफोरखौ। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।